ओरैबायदि सान्दुं गोसा जोबोद सान्दुं गोसा जादों सप्तासे जाबाय बिराद गोसा सान्दुं दा बेयाव जोङो दाउदै एवगोन दा दाउदै एवनानै जागोन बे सान्दुं गोसायाव नोंथांमोना दाउदै एवनानै जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दिनै सान्दुं गोसायाव माबायदि दाउदै एवनानै जायो सामब्राम थाव पियास गासिबो मस्ला मस्लि होनानै एवनानै जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना बिराद गरम अन्थायानो एकदम गुदुं जाजोब्बाय नै सान्दुं एवनाय दाउदैखौ सोर सोर जागोन आंबो जागोन आया जागोन ना जाया जाया आं जागोन जागोन आरो नोंसोरलाय दे एवग्रो आं एवगासिनो दं नोंसोर जागोन ना जाया जुमाय लोंगोन दै सान्दुंजों एवनाय दाउदै आमलेट जुमाय गिसि दै मोनोना मोना माथो संनानै जागासिनो दं मानसिफोरा बेखायनो आंबो दिनै माने संनानै थानोसै माने मानसिफोरखौ संना जानायखौ नुनानै खोनानानैनो आं दिनै संनो ओंखारबाय आरो नाय बिराद सान्दुं गोसा खारना नै दाउदै मोनगोन ना मोना नोंथांमोना नुगोन आरो ना नै बेयाव माने दा माने गेसाव सारायखौ फुदुंनाय बायदि फुदुंगासिनो दं दसे उनाव बेयाव थाव होसिगोन आरो ना थाव होनानै दाउदैखौ देख्रुबना बेयाव होनाय जासिगोन मोनबाथाय बयबो जागोन जों माने एकदम दाउदैखौ लायग्रोनोसै दै दाउदैया बबेयाव दं नायनो नै बे दाउदैखौनो एवगोन दैसो लांसै दे नै थाव लाबाय सान्दुं गोसा दाउदैया मोनो ना मोना नोंथाङा नुनो मोनगोन आरो ना नोंथाङा नायदो थाव होबाय दै सान्दुं गोसायाव दाउदैया मोनमारा नायदो थावानो गोदौआखै गोदौआखै गोदौदों जानो थावा नै नुवाखै गरम जामारदों सान्दुंजों नंमारगौ जामारो नै जामारो संख्रि एसे होदो नै मोनमारो जामारदों नायफै मोनबायानोथ' मोनदों इलाय नायदो सेमब्रलायदों मानसिया होमबा माबोरै जागोन अन्थाइखौनो गानो हाबावलायाखै नै मोनबाय दांनो हालायबावा नै बेखौ दांनो हागौना नङा बिराद गुदुं दा फै दसे थाथों फै मोनथों मोनमारदों ना मोनमाराखै नायदो नुबाय दा माबायदि सान्दुङाव दाउदैया मोनमारो नै दाउदैया मोनो नै मोनमारबायथ' आरो मोनमारबाय नै जानायसै नामा एसे नुवाखै दाउदैयाव सान्दुङाव दाउदै एवना जानो हालायनाय सान्दुं गोसा जादों सान्दुङाव दाउदै एवना जानो हालायनाय जादों सान्दुङाव दाउदैया मोनदों दाउदैया सान्दुङाव मोनदों माबायदि गुदुं माबायदि गरम नुबाय दा बेजों जोङो माने जौ लोंनोसै आरो जौ गिसि लोंनोसै थान्दा जानायनि जाबाय